सोलोंथाइखौ जों साख्रि लानो मा लानो थाखायल' जों माबा मोनसे जब मावनो थाखायल' जों जेनेबा फराया बेथ' सैथो खोथाखा नङा होमबा आरो नोंथांमोनखौ बुंगोन आं जे सोलोंथाइखौ जे साख्रि लानाङा बिजनेसल' मावनांगौ बे नङा आरोखि नोंथांमोननि गोसो जे माहाय इन्टारेस्ट दं बेखौ मावनांगौ नङा होमबा बबेयाव इन्टारेस्ट दं गाव गावनि गोसो गाव गावनि लाइफ होमबाबो थेवब्लाबो जोंनि बे सानैसो इउटुबारा सिनियर ब्रादारमोनाहाय एसेबाबो मटिभेसन थुलुंगा गोनां खोथा बुंलांबाय आरोखि आंबो थुलुंगाखांबाय नालाय आं बिराद गोसोखौ मोजां मोनदों आरोखि बिथांमोननि बुंनायखौ जे हारियाव एसेबाबो सोलायनाय फैगोन आरोखि बिथांमोननि बुंनायफोरा जुदि जाफुङोब्ला थ' हेल' रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ'आव बयखौबो बरायहरनाय थाबाय दा रायजो नोंथांमोननि सिगाङाव आं नैबे मोनसे भिडिअ'खौ लानानै फैदों आरोखि दे नोंथांमोनहा मिथिखाबाय जानांगौ आं मानि सायाव लाबोदों दा दाख्लैबावैसो जे आदा जेम्स आरो आदा आफरेद बिथांमोना जे बर' हारिनि थाखाय मोनसे मटिभेसन जे ब्लग लाबोनानै जे फोरमायलांबाय दा बेखौ नायनानै आंबो बिराद एक्साइटेड जादों आरोखि बिराद फिलिंफोरखौ मोजां मोनदों आरोखि माने मटिभेसन मोननाय बायदि मोनदों आरोखि गावखौ आंबो दा आंबो सानोमोन बेफोरबायदि खोथा बुंनो नङा होमबा माने जोंनो खुगायाव राव फैया थारमाने गोसोआव साननायल' थायो जोंनियावहाय दा रायजो राजा नोंथांमोनाहाय सोर सोरबा मोनथिखाबाय जानो हागौ जों नायखांबाय जानो हागौ अब्लाबो नोंथांमोना बिदिखौ नायफिनाखिसै बिराद हारिनि थाखाय बेसेन गोसा जानो थांगासिनो आरोखि बे भिडिअ'आवहाय दे इयुन जोलैनि थाखाय फिउचारनि थाखाय बिराद मटिभेसन खालामनाय जे थुलुंगा होनाय बे मोनसे भिडिअ' आरोखि दे आंबो नायनानै बे भिडिअ'खौ जे थुलुंगा मोनदों आरोखि गोसोआवहाय बिरादनो दा बे थुलुंगा मोननायनि थाखायनो आंबो नैबे भिडिअ'खौ लानानै फैदों आरोखि बे मोनसे भिडिअ'खौ दे नोंथांमोना नायलांजोबबा मिथिगोन दा बिथांमोननि बुंनायखौ सिगाङावनो खोनासंग्रोदो आरोखि नोंथांमोना मा बुंदों ससे आगयनायनि थाखाय आटलिस्ट सासे नङा सानै सोलायबाबोथ' जोंनि बे भिडिअखौ नुनानै सासे सानै सोलायनाय फैबाबो लाब दङ ससाइटिनि थाखाय सामथिं इज बेटार देन नाथिं होननाय दंना इंराजियाव बेनो आरो बेनिफ्राय जों दा बिजनेसनि बागै रायज्लायनि बागै दा जोंनाव दुर्गा फुजा जादों गासैबो दुर्गा फुजा नायनो थांग्राया बर' बेनिफ्राय 5%आ गुबुन हारि बेनिफ्राय बे दुर्गा फुजानिफ्राय जेसेबां बायनानै लांदों बर'आनो गोजा नायग्रायाबो बर' बेनिफ्राय दखान होग्राया बेनि दखान होग्राया गुबुन हारि 10% बर' 90% गुबुन हारि एक्सप'आव सासेबो बर' दखान गैया बेनिफ्राय बिसोरनि एक्सप'नि रेस्टुरेन्टआ फास्ट फुडा खमसे खम one नाइटआव 1 लाख नर्मेलि मिथा पान दखाना खमसे खम 15 and 20,000 आरो बेग फानग्राफोरा बेगा मोजां गाज्रि जेबो खोथा गैया बेगनि प्लास्टिक बायदों आरो बायदों लांदों आरो लांदों जोंनि जायगायावनोमोन बे दुर्गा फुजाया जोंनि मानसिया बिजनेस खालामनो मानो रोङा मानो खालामा नोंथाङा मा फोरमायनो सानदों बेनि सायाव आङो सिगांनिफ्रायबो बुंगासिनो आङो माने उल्था बेफोरबायदिनि सोमोन्दै बुङोबा मटिभेसन मोनोबा जोंहा उल्थासो बखि जायो इनसाल्ट खालामजायो दा बेनो जाहैबाय जों बर' खिबाव खर' होननाया थारैनो सैथो खोथा नामा आं सिगाङाव बुंबाय थायो बे बुंनाय राव दं सोर बुंजेना बेखौ आं मिथिला बर' खिबाव खर' जोंना मेलेमा मानि खर'आव थाया जाहैदों उनावसो थायो खिबावसो थायो दा जों गोबां बर'फ्रा एखमबा एक्सप' एखमबा फुजानि मेला माबानि मेला माबा माबि बिराद अर्गानाइज खालामो बाहाय गिदिर गिदिर मिटिंबो जेन'बा एबसुनि मिटिंखौनो होन बा साहित्य सभानिखौनो होन बा बाथौ फुजानिखौनो होन जिखुनु गिदिर गिदिर बाहाय जों बर'फ्रा बिदिनो लोब लोब हाजार हाजार लाख लाख फैयो नाथाय दखान होग्राया बर' मानसि गैया जोंनो सोरनो खामायना हरगासिनो दङ गुबुन हारिनिसो मा होनबा दखान होग्राया बर'आनो गैया हार्डलि लाइक 5% 10%ल' 90%आनो गुबुन हारि जों बायो जोंथ' बायनायाव मोखां नाया जायो लोङो जों सोरखौ माहाजोन खालामगासिनो दङ गुबुन हारिखौसो ओमफ्राय मोनसे जिनिसखौबो आङो नुबावदों हारसाफ्रा फैयोना बर'नि दखानाव मालाबाबो हाबा हारसानि दखानाव बे मेलानिल' खोथा नङा जों बे बर' डमिनेटेड एरिया बाय बर'नि पपुलेसनानो रासिन जुदि जों बर'फ्रानो दखान होनानै बर'फ्रा बर'नियावनो बायोबा हारसाफ्रा अट'मेटिक खारलांनांगोन जों बर'आ देरगोन फर एग्जाम्पल नों क'क्राझारावनो नाय जोंनि बर' दखान दं बर' दखानाव मालाबाबो हारसाया हाबा
बेफोरखौ मिन्थिनानैबाबो जोंनाव दाबो सोलायनाय फैयाखै बेफोरबायदिनो जोंनाव दासिमबो साननाय हनायानो फैयाखै जों बर'फ्रा मानो हाया जों बर'नावल' बायगोन होननानै टारगेट खालामोबा फर एग्जाम्पल नों मिज'रामाव थां मिज'रामाव मिज'फोरनि दखाना 90% मिज'फोरनि आरो बिसोर गावजों गाव बायलायो बेनि थाखायसो दा लासै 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 गुबुन हारिया खारलांगासिनो गोदो समाव मेबि 100%आनो गुबुन हारि जानो हागौमोन नाथाय बिसोरो बे टेकनिकखौ स्ट्रंलि स्टुडेन्टस अर्गानाइजेसनफ्राबो बिराद स्ट्रं बिसोरना यां मिज' एस'सिएशन ना YMA बिसोर बिराद स्ट्रं बिसोरो माने पलिटिकेल पार्टिखौनो सोमावनो हायो आरो बेफोरबायदि बिसोरना माने बै फरायसा आफादफ्रा माने बिराद मोजां खामानि मावगासिनो दं आरो पुरा माने एकदम ओरै आथिं हमखानांगौ पलिटिकेल पार्टिफ्राबो YMA यां मिज' एस'सिएशन थिग जोंनाबो एसे एवारनेस खालामनांसिगोन गोबांथार जोंनाव आफादफोर दङ आं सानो बेफोरनि सोमोन्दै वार्कशप खालामोबा मोजां एवारनेस खालामोबा गामि गामि थांनानै ओरैनो जाबायदि मिटिं खालामनानै नांलायलायनाय खामानि गैया बेफोरबायदि मेल मिटिं खुंनायाव आं सानो एनकारेज खालामनांगोन जोंखौ मोनफ्रोमबो बिथिङाव जोङो मावनो जेरै फर एग्जाम्पल आं सिगांनिफ्राय बुंबोगासिनो दङ खानाय सिननायाव ओरैबायदि खामायो सबसे इजि खामानि बिहारनिफ्रायसो फैयो बे खामायलांगासिनो दङ बिनिफ्राय नै गारि मेकानिक्स गैया जोंनाव बाइकखौथ' दामि दामि सालायनो रोंगौ साखोनो वं वं नाथाय बाइक बानायग्रा गैया बर' सासेबो होमबा नायदो नों गुबुन हारिया खामायलायबाय बाइक बानायनाय ओमफ्राय गारि दामि गोसानि गारि सालायो जोङो दा फरचुनार वा BMW मार्सिडिसबो दंसै बर'फोरनाव आरो थार बेफोरबायदि आरो दामि गोसा स्करपिय' जों सालायो बा हाइ फाइ नाथाय जों बर'निफ्राय मेकानिक्सआनो गैया जोङो सोरनाव बानायहोनांगौ हारसाफोरनाव बांगालफोर बा बाङालि बा बिहारि मोनलायबाय नै बाहाय गालामाल दखान गैया साहा दखान गैया दा बेनो बेफोरबायदिनि थाखायनो जोङो वार्कशप मटिभेसन उन्दैनिफ्रायनो फोरोंबोनांगोन जों बेखौ गोबांथार जोंनाव आफादफोर दं आं नाम लाला सानफ्रोमबो मिटिं जायो बेफोरनि बारैसो जोङो वार्कशप लानांगौ गामि गामि थांनानै एनकारेज खालामनांगौ बेनिफ्राय कलाबरेसन खालामनानै गोबांथार NGOफोर दङ दा फ्रियावनो इडुकेसन होयो बेफोरनि थाखाय कर्स होयो इलेक्ट्रिशियाननि ना कारेन्ट खारबोनाय ओमफ्राय जोंनाव बर'फोरनिफ्राय गैया फांखा गाज्रि जाबा बानायनाय दै मटरनि गाज्रि जाबा बानायग्रा गैया एसि सालायो दा जोंनाव एसि बानायग्रा गैया बर'फोरनिफ्राय फ्रिजआथ' न'खर न'खर दंजोबो दा गामियावबो फ्रिज गाज्रि जायोबा सोरखौ लेंहरनांगौ हारसाफ्रा मालाय बाइक लानानै फैयो बानायो लानानै थांलायबाय फैसा दा ओंखायनो आं सानो जोंनि बै जेसेबांखि फरायसा आफादानो जा बा माखासे जोंनि बर'फोरनि जेसेबांखि संगठन एबा आफादफोरानो जा एनिथिं आं सानो गामि लेभेलाव थांनानै जोङो बेफोरबायदिनि सोमोन्दै वार्कशप खालामनांगौ सावरायनांगौ जों गोबांथारा जेनेबा मेट्रिक फेल जाबाय माने नोंनिया लाइफआ जोब्बाय बे नङा गोबांथार माने स्किल ट्रेनिं बेफोरनि बाहा इनस्टिटिउट दं आं सानो जेसेबां आफादफोर दङ नोंथांमोना थारैनो बर' हारिनि थाखाय आफादखौ दादोंबा बर' हारिनि जौगानायखौ सानदोंबा बा सोदांनायखौ सानदोंबा नोंथांमोना वार्कशप खालाम स्किल ट्रेनिंनि सोमोन्दै ना नों क्लास 10 फरायनानै फेल जानानै नों मा लाइनाव थांनो हायो 12 जानानै मा स्किल ना भकेशनेल ट्रेनिं स्किल ट्रेनिं बेफोराव इम्परटेन्ट जेब्लानाखि जोंनाव स्किल ट्रेनिं गैया बड'लेण्ड मोनबाबो लाब गैया आं होनखायो नों कारेन्ट गाज्रि जाबाय लेंहरनांगौ गुबुन हारिखौ ओइ नै दै लिक जाबाय फायखानानि गुबुन हारिखौ लेंहरनांगौ नोङो सिलिं फुवायनांगौ नै गुबुन हारिखौ लेंहरनांगौ ओइ नै टाइल्स जाबनांगौ नै गुबुन हारि फैनांगौ ओमफ्राय नों कालार पेन्टिं न' होनांगौ गुबुन हारि माबा बानायनांगौ गुबुन हारि बड'लेण्ड मोननानै लाब गैया गारि मेकानिक्स गुबुन हारि माबा दखान कारेन्टनि दखान गुबुन हारि माबा गालामाल दखान गुबुन हारि माबा हार्डवेरनि श'रुम गुबुन हारि गारिनि श'रुम गुबुन हारि पेट्रल पाम्प गुबुननि हारि गैया नामावल' बड'लेण्ड लाना मा जानांगौ दा नोंथांमोना नुनानै मिथिबाय दे बिराद ओंथि गोनां बाथ्रा बुंलांदों आरोखि बिथांमोनाहाय जे आं बिथांमोननि बुंनायखौ आंनि गोसोआबो थुलुंगा मोनदों बिरादनो दा गुबै खोथायाव फैदो जे बिथांमोना सावरायदों जे फुजा मेला फालांगि जेनेबा फुजा मेलाफ्राव फालांगि बा टाउन सहरफ्राव फालांगि खालामनाय बिजनेस बे दखान बायदिसिना गुबुन अनेक बिजनेस गोबां बिजनेस दङ
जे बेफोराव जोंनि बर'आ गोबां खम आरोखि आरो जोंनि बर'फोरखौ बुंदों बिसोरो जे बर'जों बर' खम बायलायो दे माने बिदेशिखौ जामहोनो थाखाय बिसोर बुंदों आरोखि बिदेशिखौहाय खारहोनोब्ला दस्रा जायगानिफ्राय बेहाय बेफार फालांगि फैनाय मानसिफोरखौ जे खारहोनोब्ला बे थांहोफिननोब्ला जेरै जोंनि खानाय सिननायखौनो हमनानै लानानै बुंदों बिसोरबो जे खानाय सिननाया जों बिहारनिफ्राय फैयो गुबुन हादरनिफ्राय फैयो जे मेकानिक होन गुबुन स्किल्सफोरनि होन जे बांसिनानो गुबुन हारिनिसो आरोखि जोंनि बर'निया गोबां खम बेयो सैथो खोथाखा आरोखि सैथो खोथाखौ बुंदों आरो नैबे मोनसे खोथायाबो बिराद ओंथि गोनां आरोखि माने सोलोंनानै लानांगौ आरोखि बेखौ जों स्किल होमबा सोलोंनानै लानायावबो गोबां दा होयो आरोखि सोलोंहोयो दा खायफा खायफा जोंबो मोनदों आरोखि स्किलफोरखौ दे जोंबो सोलोंनो खाबु मोनदोंमोन जों लायाखैसो दा मोनसे खोथा रायजोफोर आरो जेनेबा दा स्किलखौनो हमदो नों स्किलखौ सोलोंबाय जेनेबा सोलोंनानै जे जोंखौहाय जे इनभाइट खालामबा जे लेंहराबा होमबा बर'जों बर' लेंहरलायाना जोंना बांसिन बे खोथाया सैथो बुंदों आरोखि बिसोरो जोंना बर'नि न'आव बा जे न'खरनि अनेक जिखुनु बुस्थुआनो जाया माने जे जिखुनु बेफार फालांगि जे माबा मोनसे जे प्रब्लेमानो जाया माने जे गुबुन हारिनिफ्रायसो हेल्प मोनो आरोखि बांसिनानो नङा होमबा गुबुन हारिया जे बानायफैनाय मानाय बेफार फालांगिफ्राव बांसिन गुबुन हारियानो जेरै टाउन सहरखौ बुंदोंमोन आं सिगाङावनो होमबा टाउन सहरावबो बांसिन दानो गुबुन जायगानिफ्राय फैनानै थाफैनायसो बिसोरबो गोदोहाय नङा होमबा दा बिसोरो बेहायनो बेफार फालांगि खालामनानै जायो दा बिसोरो जोंनि बर' मानसिमोनब्ला नङा होमबा बिराद गोजोनगौमोन आरोखि जे बर'आबो जे बिसोरनि बायदि जोंनि बर'आबो जे गुबुन हारिफोर बायदि जे फालांगि खालामोनब्ला जे 50% एसेब्लाबो गुबुन बिदेशि जायगानिफ्राय फैनाय जे जोंनियाव बेफार फालांगि खालामनानै जोंनि रांखावरिफोरखौ बुथुमनानै लांजोबनाय बेफोर एसेबाबो खमायगौमोन आरोखि आरो जोंनि बड'लेण्डआव सुख सान्थिया बांसिन गोजोनसिन जागौमोन आरोखि बुजिनाय फैगौमोन आरोखि जोंनि हारिनियाव बांसिन खामानि मावनाय दांनाय बिजनेस फालांगिफोरजों दा नोंथांमोनखौ आं खावलायगोन दे बिजनेसल' मावनांगौ बे नङा जे फरायनाय लेखा फरायनाय मानाया जे साख्रिल' नांगौ साख्रि मोननायनि थाखायल' लेखा फरायो मायो सोलोंथाइ लायो बे नङा जे नोंथांमोना मिथिखायो जे सोलोंथाइया गावनि जिउखौ दैदेनलाङो आरोखि जेनेबा सोलोंथाइ लानाया मेन आरोखि जे सोलोंथाइ लायाबा जाम्बा जागोन आरोखि बे दुनियावहाय जिखुनु सोलोंथाइया मेन आरोखि मानसिनि केरेक्टार आखल आखु गासिबो बे सोलोंथाइजोंनो जाजोबो नालाय बांसिन दा आलफ्रेड दा बिथाङाबो सिगाङाव बुंलांखादों जे जों फरायनाया जे सैथो खोथा बुंलांखादों जे जों साख्रिनि थाखायल' जों लेखा फराया जेनेबा सोलोंथाइ लाया जेनेबा बिजनेसाव अनेक जोंनि बर' हारिया बिजनेसाव गैया आरोखि गोबां खम नङा होमबा बे गोबां बाथ्राखौनो जे आलफ्रेड दाबो बुंलांखाबाय आरो नोंथांमोनखौ बुंगोन आं जे सोलोंथाइखौ जे साख्रि लानाङा बिजनेसल' मावनांगौ बे नङा आरोखि नोंथांमोननि गोसो जे माहाय इन्टारेस्ट दं बेखौ मावनांगौ नङा होमबा बबेयाव इन्टारेस्ट दं गाव गावनि गोसो गाव गावनि लाइफ होमबाबो थेवब्लाबो जोंनि बे सानैसो इउटुबारा सिनियर ब्रादारमोनाहाय एसेबाबो मटिभेसन थुलुंगा गोनां खोथा बुंलांबाय आरोखि आंबो थुलुंगाखांबाय नालाय आं बिराद गोसोखौ मोजां मोनदों आरोखि बिथांमोननि बुंनायखौ जे हारियाव एसेबाबो सोलायनाय फैगोन आरोखि बिथांमोननि बुंनायफोरा जुदि जाफुङोब्ला बेनि थाखायनो आङो बुंदों दा जोंनि जेसेबांखि आफादफोर दं अर्गानाइजेसन दं बेफोरबायदिनि थाखायनो जोङो माने वार्कशप खालामहैनांसिगोन आरो गामि गामि मटिभेसन हैनांसिगोन बिदि जागासिनो दं बेबायदिखौ जोङो थाबैनो सोलायनानै लायाबा बेफोरबायदि खामानिखौ जों मावाबा जोंनि हारिया आरो उननिफ्राय उनाव थांबावगोन गुबुन हारिया खामायगोन आरो माहाजोननिफ्राय माहाजोनसिन जागोन आरो जोंनि हारिखौ आरो गादबनानै दोनगोन बेफोरबायदि थाङै थाङै जोङो वार्कशप खालामनांसिगोन आरो जेसेबांखि फरायसा आफादफोर दङ गोबांथार बायदि रोखोमनि आफाद दं आं सानो बेखौ फुरा सिरियासलि लानानै गामि लेभेलाव थांनानै बेखौ फोरमायहैनांसिगोन आरो ओमफ्राय स्पेसियेलि बै स्किल ट्रेनिंनि सोमोन्दैबो बर'नि देरनायखौ बर'आ मालाबाबो नाजाया एबा साना बर'आ है गाहायाव थांफिननांगौ बेबायदि दा जों गुबुनखौ नायनानै गुबुननि साननाया मा जों बेखौ नायनानैथ' जों सोलोंनांगोन बुजिनांगोन जों बुजिदों बेनि थाखायनो सिगांनिफ्रायबो आंबो आंनि गोबांथार भिडिअ बेफोरनि सोमोन्दै आङो बुंगासिनो दं आरो नाथाय दस्रा मानसिफ्रा बुजिनो रोङा बुंनांगौ बुंबाय थादो जों जा हायो माने सोलायहोनो नाजागोन आरो जोंनि माने बुजिनायखौ जोंनि मोन्दांथिखौ जोङो फोरमायनो नाजाबाय थागोन आरो जोंनिया जों गुबुननिखौ आउट खालामगोन बेफोरबायदि जानांगौ जोंनि बर' हारिनि साननाय हनायफोरा फैसाखौ दुनियानो हरजोबनोसै मालाय बिल्डिं लुनोसै गामसा गानग्राफोरनियावनो ओरै बुख'बा बुंथा नोंनि साख्रिनि एटिएमनि दरमाया नोङो बुङोना बर' हारिया गोजौखा मालाबाबो खामला मुज्रा मावनानै जानो हाया सिं जानानै थानो हाया बेफोरबायदि नों बेंकआव थांदो
बेंकआव थांबा जों बर' जाम्बा जाम्बिफ्रा मा फुंनिफ्रायनो लाइनाव थानांगौ ओरै लाइनाव मालाय बै बिहारिफ्रा खानाय सिनग्राफ्रा मेकानिक्सफ्रा धबियालाफ्रा बिसोर मा खालामो ओरै मुथा मुथा लानानै फैयो आरो बिसोरखौ बेग दुरजों फार्स्ट होलायबाय जमायावबो थाखा बख'नायावबो मालाय 5 लाख 10 लाख मिथिखागो ओरैनो साइड होमबा नायदो नोंनि बै दाम गोसा गोजौ थाखोनि हारिया बाहा बोरै गैया नों साला बे गामिनिफ्राय ओंखारना थांनाय नों दाउसा ओरै नों बुंनानै लाब गैया जोंनि हारिया गोजौ बेफोरबायदि खामानिखौ मावनो समाया खामानि गैया नोङो दा दुनिया सोरनि हारिया थाखा फैसा गैया रोंगौथि गैया नोंखौ नाख्रेबगोन ओंखायनो मोनफ्रोमबो खामानिया गिदिर फिसा गैया जेसेबां हायो खामायनो नाजा सिखाव खावनानै नङा बा गुबुन रोखोमनि नङा माने खस्थ' खालामनानै थाखाखौ खामायनो नाजा होमबा बयबो सनमान होगोन आरो नोङो गोजौआवबो थांगोन अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै जय हिन्द